তারমানে হলে মদিসা একটা ওয়ার্নিং টপিকস যিনি ত্রিপুরা সমাজ ধরে শুধু ত্রিপুরা সমাজ ইয়া যিনি অন্য কমনি জাতিদের বচং নুবো মদিসা যে সাকলম হাবমানি মানি যে বিনি যে প্রাইভেট পার্ট হাবই থামানি হই তাবো পারা পারা বিভিন্ন জায়গারও जों खानाও এবং বিনতিयै বুলাই তগলাই বুথলাই অংমানিबो जों नुबो এবং खानाও गोबैनो मो एक्चुअली साइकोलजिकल একটা डिजीज वानसक माने बरकनि जे बिनि साखलम विशेषभावे जिनि चालारनो बेसि साबार थायो बिनि साखलम हाबो हनै जों नुवो बो फायो जिनथमरो जिनि हास्पातालाव बा विभिन्न जायगा अनेक समय बा असाई रंगदो थां बुद्ध रंगदो थां ला जों मेडिकल साइंस जेतो जों साइंटिफिक भाबे जों बनो चिकित्सा खालायो आज पर्यन्त आं प्राय 5000 नि ऊपर आं पेशेंट नायजा जिनि बरकनि जे साखलम हाबो हनै फाइमानि सिबिसिया आज पर्यन्त कायहानिबो साखलम हामान नुगियो तबे ठीक किछु उइकनेस बिनि प्राइवेट पार्ट उइकनेस दङ आला जारा मानजानाय इउरोप बाय बक साइकोलजिकली उइक माने मेंटली बकसा दुर्बल बक सागनो चङै लामाया जे इ जे जिनि साखलम बो हाबमाया बनो बक चङै लामाया ओइ बरक जेगोन बकनो पाइतो माने बाय निजेनो तो अब तुलना थायनायो आगिनि बाय बाराय दाबोनि बाराय नायै तारपर बक साखलम हाबोनि भागाव आं जुदि साइ थांलाय ताबो मेडिकेली जों एनाटमिकल सब्जेक्ट जिनि एनाटमिक दङ सब्जेक्ट माने एनाटमिक बोलते जिनि बा सागने जे गठन सि गठन बाराय ब मान्दि ब जगह दंनाय बाराय थाय दंनाय सि बुनति सांग जों सियानि नांग्रानाय जों जुदि नर्माल जुदि सियालाय जों एबनर्माल बाराय थाय सिनाय जिनि प्राइवेट पार्ट सब समय बो काराक दंया सब समय कुरुइबो दंया बो एक बार काराक होनाय एक बार नरम होनाय एवं बो वेदार बायबो बो रिलेटेड काजंमा दिनो बो किछु चिकन होय दंनाय आला कुलमा दिनो बो एकटु गरजा होनाय ठीक सिबाबे जिनि जे टेस्टिकल सालारंनि बोबो आराय माथिं हलायबो साका कानाय माने होय थानाय कुलमा दिनो हलायबो लथायनाय बोहा नर्माल किन्तु जों पारानि बरनो जखन इ साखो हाबोने फायमान नुबा ब बनि सिमानदिन बरमाया कय फायो केबो खाय फायो नुहा किन्तु कोनो दिन आज पर्यन्त बिसु हामानि आं नुगियो एबं बक चिकित्सा माले हामो चिकित्सा कोनो किसुया विशेषभावे तामान्थाय शुद्ध कोनो साइकोलजिकल जों ट्रिटमेन्ट थाय बनो बारे बारे थाय दंथाय लाय बनि जे मेंटालिटी जों चेंज मा थाने माने पजिटिव एटिट्यूड बा पजिटिव थिंकिं बनो तुय बनो जों काउन्सिल मा खायनाय लाय किछु किछु रोग दं मानो विशेषभावे यूटीआई होनो माने यूरिनारी ट्रैक्ट इन्फेक्शन माने सुतैनाय लामानि जे इन्फेक्शन हलायबो अनेक समय रोग मानो किन्तु बो प्राइवेट पार्ट कोनो दिन हाबिया तो बे सुतैना बागै खियानि बाय कष्ट होनाय अनेक समय सुतै हलाय बक योग जानाय बा अनेक समय तामान्ताय सुतै हलाय बक साखुम हाबादि सांग जानाय तामाने बेसि योग मानि बागै बिनि बायनो सि समय जों तामागाय जों सिखौ सঠিক चिकित्सा जों डाक्टर दो थाङै बिथिबाते जाहलाय बो हामो विभिन्न टेस्ट दं आरो प्रयोजन नांनाय जों टेस्ट खालायो जों दङ चिकित्सा खालायो बे साननि करona दानसबाय खालाय हलाय साखलम हाबो हनै बरक गावमा थैलाय मगलायबाव बेखौलाय गुबै गुबै थैना गामफाय ट्रिटमेन्ट खालायनायानो बागैबो आफाय थैना ना विशेषभावे साखलम हाबोने थै माने आज पर्यन्त आने रेकर्ड करै मानियो जों तबे साखलम हाबो बोलते जुदि आनुषंगिक कोनो रोग दंलाय रमदि ताबक कैंसर होय दंहा बा डायबिटीज रोग मानजाय दंहा बो एमनेसेबो शरीर दुर्बल ऑटोमेटिक बिनि तामान्ताय जे प्राइवेट पार्ट बोबो दुर्बल होनाय हलाय बक भागाना अनेक समय जे आनि प्राइवेट पार्ट से हाबै आं थैयो एक्चुअली से प्राइवेट पार्ट हाबै थैदिया बा प्राइवेट पार्टनि रोगनि बायले थैदिया बो थैयो हा बिनि आसल जे रोग डायबिटीज बा कैंसर अथवा आरो अन्य किछु रोग दंलाय से बुबाजे थैयो प्राइवेट पार्ट हामानिबे कोनो दिन थैदिया बो हामाया सर बेसिकली बो सर बो मास थमरक बा बो सिजनाव लुकजा आरो सर साखलम हाबा बो विशेषभावे तामान्ताय थ्रू आउट द इयर माने एकदम
মাছিং গরম সব সময় দङ তবে বেশি বড় সময় হলাই কলমা দিন হলে কলমা দিন মানে একটা কারণ দङ তা কলমা দিন হলাই जोंनि इउरिनारि ट्रेक्ट इनफेक्शन माने सोथेनाय लामानि इनफेक्शन दङ तारमाने जों थिगभाबे दै लोंया लाबा लोंफागौ सि समय जों मेला कलमो जोंनि बडिनि जे फ्लुइड बा जे दै बो बेसि कलम टिबे बेसि थाङो बिनिफ्राय जों स्टिमेटिया कम ला स्टुइटा मांनायसिखौ खूब गन हंनाय स्टुइ गन हंलाय सिरुत तामानथाय नि इउरिक एसिड बेसि हंनाय इउरिया बेसि हंनाय क्रिएटिनिन रक बेसि दंनाय हालाय गलाय स्टुइटा मांनाय स्टुइ गन हंलाय स्टुइ फुहलायखौ यकनाय माने इउरिनारि ट्रेक्ट इनफेक्शन हंनाय माने गरम दिने बेसि इरोग साबबाय साबाक थायो तो इसे रूमनि कापेनि बागै इसे रूमनि बासिनि बागै बालायफोर एकफोर ट्रिटमेन्ट लाथाय बा तामरक खालायै दंहलाय बुरुगो काफैया एक नम्बर दंहा जों फार्स्ट जुदि कोनो रोग हंलाय जों जे बरक सिनाय दमदि ताबो डाक्टर बा नार्स जों बरक बाय साकां कनसाल्ट टाइम नांनाय तामाने बक्सि सिनाय मोतामा रोग बक्सांगा रोग निर्णय माननाय रोग निर्णय माने बोले जे रोग सि रोगनि मते चिकित्सा हंनाय आलाय 2 नम्बर हातामा जों प्रिवेंशन इज बेटर देन क्यूर जों सियो रोग अंमाने आगे जाते सि रोग अंगियातै जों निजेनो कारेक्शन टाइम नांनाय बोहा बाराय जेमन कलमा दिनो इउरिनारि ट्रेक्ट इनफेक्शन माने सुतेन लामानि जे इनफेक्शन माने बजु दै लों होनलाय जों मिनिमाम 5 लिटार दिनो जों दै लों होनलाय इउरिनारि ट्रेक्ट इनफेक्शन सरासर कम हमो 2 नम्बर हा चिनि चाबा लोंबा चिनि जे डाइट जों डाइटबो ठीक खालामना जानाय समय मते जों जानाय नांनाय आलाय जेमन स्पाइसी फुड माने मेला यगनाय जिनिस बा ऑयली फुड मेला थक गोनां फुड बोथोरना जों साधारणतः जों बनो एभॉइड खाय थायो आलाय आरो के आहा जों साइकोलॉजिकली जों मेला टेंशन दं आलाय आरो के आहा जों साइकोलॉजिकली जों मेला टेंशन दं अनेक बरक टेंशन दं माने बावै जानाय समय जाया लोंनाय समय लोंगिया दं दा जों बहुत इसा टेंशन होनो जों बनोबो कंट्रोल मा खायनाय टेंशन जाते अंगिया दै जे मानदे जों टेंशन खाय सि टेंशन नि होते जों सागनो नोरैनो जे फायन नांनाय बसा आरो प्रखहा ताबक्तो सांताला जेबो हॉस्पिटल कानारो तंनाय रसे लगे लगे ट्रिटमेंट लामाना लाइक कासालनि बरफ निसो बेसिकली तिक्र सरा बलं बिसिङाव दङ लाइक बो आरो सारु खलाय बनिबाय तमा व्यवस्था बा तमा हेल्थ ठीक दङ अब बिसिङाव जेहेतु हासपाताल कासालो किन्तु जिनि ताबक प्रत्येकटा जीपी एवं एडीसी विलेज काहा जिनि हेल्थ एंड वेलनेस सेंटर नि क्या दङ जिनि जे सब सेंटर आगे सि सब सेंटर जिनि सीएसयू नि दङ सि सीएसयू बक्तामा थानाय बक्सि इ सम्बन्धे बगाय যোগাযোগ खाय माने जे कोनो समय बगो इ रोग सम्बन्धे बनि आइडिया दङ बग जुदि कोनो कारणे बनो जुदि चिकित्सा खाय मेया हलाय अथवा जुदि काउन्सिलिंग खाय मेया हलाय बग और नियरेस्ट जे हासपाताल दङ सि हासपाताल को रेफार खायनाय सि हासपाताल न जे डाक्टर दङ सि डाक्टर को न सिबाबे चिकित्सा खायनाय सर आरो जों नुवा जे पारालवासिनि बेसिकली जों तिक्रसा एरिया नु नुवा तामासो साकना हामानायबो हासन पराबा होननाय आलाय बनो निजुत सामया हासन परा होननाय आलाय बनो বিভিন্ন জায়গায় थांनाय वाइन सालाबा बरनदो थांगोनारो नाय आगोय रुमिति खाय बरन बोतो खाय वहेनो डक्टर खिमान लाय बेसिकली नो बनो दे तमा सानि मुसु आं कम्युनिटी ने सानि मुसु नाय सिनि ताखु बुखुरना दिनि रखयानि मुसु नाय तामाने हला इ जे गना नाय मानि लाय असाय बयजन थामानि बो एक्चुअली तामत आज पर्यंत कोनो प्रूफ करै ब असायरक जुदि नायै जुदि अख्लाय मा हुनलाय बक जतन फुनुक तो प्रूफ थायथु बो साथि नाय अंगिया सि असाय जतन फुनुक थु बो जे गना नाय नुमानि आं आरखाय नुमाने बिनि माहां बिनि चेहरा जतन फुनुक थु आज पर्यंत आरखाय आं कोनो दिन नुबियो आं एकजन असाय नुबा आं सुनजा नु फुनु माजा जाय माने फुनु मायान साव बो बाराय बागा हलाय प्रूफ करि लायते जों कोनो दिन कोनो বিশ্বাস खायमिया एबं बो বিশ্বাস যোগ্যया कोनो दिन आराय हमया तामाने ले तामाने सुदु जिनि जातिनि दिरं थाय शिक्षित जातिनि जतमे इरु करियो तामाने ले बक साइंटिफिकली बक सियो निजेनो बक साइंटिफिकली अलरेडी बक एडाप्ट थाय पाजा जे म आराय अंगमाया बिनि बायनो बो अंगंया लाय जे ताबो हाचेन परा तै परा কত কিছু তা মন্ত্র জাদু মন্ত্র মানে एक्चुअली जादू मंत्र बोलते किसुया जादू मंत्र जो तम हमलाई तिनी जे जादू खाय मानाय जत्न जादू खायो मंत्र और रुए बान रुए बो बुथा खायबो राजा तो हम
एक्चुअली बो प्रेक्टिकल याबो सब बरकनि एकटा तामा एकटा বিশ্বাস अंधविश्वास आरो कोनो किछु याबो अंग yang तिनी कयानि मुसुना चिनि ताकु बखो रङ विशेष भाबे चिनि एसटी हुनजानाय रङ फाइदि जों सि असाय बुद्धिन थायावै जादु मन्त्रनो বিশ্বাস थाइजावै जों गुबै जेटा प्रेक्टिकल जेटा साइन्टिफिक भाबे वैज्ञानिक भाबे जेटा सालाम जानाय एबं प्रुफ गोनां प्रमाण गोनां सिलजों थालायनाय सिलजों चिकित्सा लालायनाय शुद्ध जों मामांगिया जिनि सालाय जाति गरजार जिनि जा शिक्षित जाति रक बक सिरो थाइ दं जों तामेन थायां थाइबा जों तामेन दाबो असाय बुद्धिन थाथाय दाबो पृथ्वीनि बररक ताल हाबारायनाय बाय औ तामान खासिक लायो उ बारेखाय बक मार्स ग्रहरो थाइ तामाखाय बक जागा पारायनाय तामाखायनाय बनते वान सब लायो जों तामानि बाय दाबो जों इको संस्बा जों थिले थाय तानि बाय जों उन्नति अंगियां थायलाय जों उन्नति माननांनाय साननों कहा साउथ डिस्ट्रिक्ट नियाव कलासरा प्राइमरी हेल्थ सेंटर प्राइमरी हेल्थ सेंटर नों कहा इंचा बे नों इंचा समय आनि निद्र जिनि दिप्रस क्लब बोसोर पार्सेंटेज ऑफ हेल्थ नि बागै फाय बा नोंना नंबा ट्रिटमेंट माने परे बा अलो हामैरो थां तबे मैक्सिमाम कलासरा हास्पाताल फाइनाय जे पेशेंट मैक्सिमाम चिनि बरक नो एसटी कम्युनिटी बरक सिबिसियो तमाते मैक्सिमाम रोगी तो चिकित्सा बे हामनाय मतो रोगी माने मैक्सिमाम माने 90% बो हामै थाङो आरो 10% तो जेटा सिनि पक्षे सम्भवया बो एकटा तामान थाइनि कम्प्लिकेटेड डिजीज सि डिजीज जों लादोंने जों हायर सेंटर जों रेफार मारि हो एवं हायर सेंटर थाङै बो हामै फेमानि जों नुयो साननों बोसोर मेरन कहा प्राइमरी हेल्थ सेंटर नाइग्रो आं प्राय 20 बोसोर कहा इ कलासरा हास्पाताल SAMYC आं दंमानि लाई नुहा जे इ जागाओ जिनि बरग्र एक्चुअली निरीह जों खूब करे गान्दानो बिथिपारायनि पैसाबो अनेक समय करे तबे ताबक एटा सौभाग्य जे जिनि आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना बाय चीफ मिनिस्टर औ तामानताय जन आरोग्य योजना ये दुईटा योजना तमानि बिसिंतै चिनि बरक ताव मेला हेल्पफुल बरक चिकित्सा थाइनि बायरां पैसा खरस खालामनांगिया बक बिना पैसाय इरो चिकित्सा माने थाङो दा जे नों जे योजना नायबो तामा निजे मादेमा कारे कार्ड दं इबो अलरेडी तामानताय बनि या दङ बनो जों अलरेडी बनो तामानताय कारेबो जाब हलाय जारा जारा करै ताबो जों बनो ताबो हास्पाताल बत्ती अंफाय हलाय बनो आधार कार्ड लाय जों आधार कार्ड बाय लिंक खालायो बनो सि कार्ड जों इशू खालायो ताबो कोनो वाना थाय करै माने कार्ड करै फाव फायमाओ जों इरो कार्ड जेनेरेट खालायो सर आरो प्रफा पाइथाल करो जों नुजे काबामा कासल कासलनि बर फायो निद्र ट्रेक नि फायमा कारण दङ सर बो ईश्वरचे सिनाय कारण आं एकजन ख्रिस्टान बरक आं जिसु ख्रिस्टान पइतो खायो आं रोगिनो सेवा खायो नितो खालायो किन्तु आं कायतनो प्रथम साकांतन जिसुनो साकांतन आं कोनो किरिनो आं जे कोनो सामो आं आनि निजिनि बरक आनि बाय आनि बंधु आं बाखा खालाय चिकित्सा खालायो दा साथे साथे जिनि जे स्टाफ दंनाय र नार्स जीडीए बा सुइपार बबो खूब तामान थाय इ रोगी रंनो निजिनि बरक हिसाबै लागो एवं सेवा शुश्रूषारु आनि बागै बजत्त राजिनि जे साबथारो निजिनि तामान थाय बक जे तंमानि मान्दिर रंनो अनेक समय करि रंनो बबो खवा खने रुइ बनो हेल्प खालायो जों आरेखायनो मारेखाय जों ईपीएससी नो उन्नति खालायनाय जिनि रोगी रंनो जों बारेखाय सेवा खालायनाय जों बनो प्रत्येक मासे आसु एवं आसु मानि परे आसु मानि परे ब जागा जिनि हामियासे हामियानि जों कारेक्सन थान चेष्टा खालायो एवं खाबो खालायदों सर पाइथालतामा मेसेज दंनाय जिनि तिप्रा सरनि बिसिङा ता गोबां जों बलं बिसिं जे जिनि एडिसि एरियानि बलं बिसिं तिप्रा सर ट्रिटमेन्ट लायार बिखिति मुदेग्ला सायार गांग्लाय सि लायार दै नों कहा इंजा समय कला सरा प्राइमरी हेल्थ सेंटर इंजा जों तामा मेसेज दंनाय जे आबो थिमुदे समय फायै बम जे मेडिकल फाइथाय जे कोनो लाथाय बदरन दैनि तामा साननिसु आनि कयमानि दंनाय जिनि ताकु बखुरमु जारा बिसिनि दंनाय बा गान्दा किन्दित दंनाय रास्ता गान्दा दंनाय बंनोबो जों प्रथम जुदि कोनो रोग हलाय जों प्रथम हास्पाताल माथायनाय
साब सेन्टार भाबंथ बा जोंनि हास्पाताल भाबंथ जों थाहै नांनाय दा बावनो सঠিक चिकित्सा होनाय एबं सঠিक रोग निर्णय खालामनाय बावनो तारमाने दाबो अनेक इनभेस्टिगेशन खालामनाय बागै फेसिलिटि जत जायगा दङ बनो छिर खालामनाय हालाय बिनि बाय आं कयनाय जाहाथे जों दाखु बुखुराव अचाय बैदोन्दो थायावै जों जेटा साइन्टिफिक वे सालाम मानि जे डाक्टर बा नार्स बमदो जों थाहै नांनाय हालाय 2 नम्बरहा आं सानि बावना आरो कयनि मुसुमनाय जे विशेष করে যারা শিক্ষিত তনাই রক মাস্টার থেকে বা টিচার তনাই রক অথবা পঞ্চায়েত সেক্রেটারি তং বা বিভিন্ন ডিপার্টমেন্টের যে তনাই রক বকবো যাতে চিনি বড় রক যারা বুঝিয়ার जों जाहाथे बन एडभाइस मानातै बन हामयाव जाहाथे थायावै बैद्य अजानदो थायावै जाहाथे बिज्ञानिक भावे सालामजाक मानि हस्पिटाल जा थानातै सिरो थाने बाय कय माव बंनो रिक्वेस्ट थाने बाय कयनाय आरो कि आं कयनाय मुसुमनाय बंनो विशेष भावे चिनि যারা রোগ বাই মানজাক যাক মানে রোগী রকनो মানে যেখান সেখান থেকে যাতে বিথি চাইয়াতै जों अनेक समय लुमहालाय बिथि गला बिथि दुगान लाई जाना नुयो जों बो खूब मारात्मक बो आरो हामया तामान लासि आरका थायायै हास्पाताल थानाय हामनाय बिथिनि अनेक साइड इफेक्ट दं बो बिथि बो जागा थानाय तामा हामया खायनो जों सिया बिनि बायनो जेकुनो दकानि बिथि लायायै हास्पाताल सँग थाङै हास्पाताल डाक्टर बा जुगाजुग खालाय बिथि जाथो आं बोनोसि कयनाय आं डक्टर शैलेन्द्र त्रिपुरा मेडिकल अफिसार इनचार्ज कलासरा पिएचसी आलाय आं इरनिनो कलासरा एलाकानिनो